Hello. Promote halo होनदोंना हेलो प्रमोद ओमफ्राय जों सोंदोंना बाजै माथो दिनै मोनासिम लाइभ हगारदों माथो ओं आगैसना माबा वाट्स टाइमनि थाखाय आङो दे माबानानै दोनदो आरोना अन खालामनानै सोंदोंना मा होनदों बाजैयालाय माहा हाबा जाखो होनदों आरोना
आदसा हाबसोखो होनदों। हाबसोआखै आदैसना?
रिंगा बाजै होनदों सोमदों नामा होनखो मोखां देखायदोब्रा बाजै होनदों आङो बिजियाव दङ सोमदों आगै ओंखाम जानानै दा दुम दामनानै थागोन आं फरायनोसै लादो फरायगोन ना फरायला दानफिनखा
ओंखाम ओंख्रि संदोंमोन लोगोफोर ओंखाम संनानै अन दोनदों आरोना ओमफ्राय आंनि फान्थाव फ्राय एवनाया मोनबाय आरो दायो ओंखाम ओंख्रि संनायखौनो लाइभ देखायदोंमोन लोगोफोर देखायनानै दोनदोंमोन आरो
Oke, Mas ya. Posto dan dengan sehingga mereka lihat dia sudah mana sakit kalau mana sakit kalau lalu mana Mrs. Lawai type lagi Mrs. Lawai